आंनि बर' आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ आं मिथिगौ ओंखायनो आंबो समायखिरा लाखानायसो जेब्लायसिम बर'फ्रा उद्धार जाया बर' आइ आफा रायजो राजाया बयबो ओंखाम बोथिनै मोनजानाय जाया मोनाबिलिनि खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरदों बे समाव आं नोंथांमोननो फंनैसो खोथा शेयार खालामनो नोंथांमोननि साखाथियाव नुजाथिफैदों। जों दुखुथिया बर' माहारि बर' बिमानि फिसा जोंहा जेब्लायबो जिउआव गोबां खैदां खैफोद दङ। बिनिखायनो दिनै गोबाव बोसोर आबसुनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांनि सोमावसारनायजों बड'लेण्डआ दाफुंजाबाय आरो बिथाङा बड'लेण्ड दाफुंनायनि गेजेरजों दिनै बिथाङा सौरागुरियाव थांफिनबाय। जों जिथुखे जानो गैयै न'खरनि फिसालाय जोंहा जानो लोंनो गैया। बिनिखायनो आं सान्दों बिथां प्रमद बर'नाव दाहोना बैनानै जाहैनोसै सौरागुरियावनो बिथांनि बिमा बिफानि न'खरावनो जोंबो थांनानै थानाय जिउखौ बै सौरागुरि गामियावनो जोंबो दैदेनलांनोसै। दा बिनिखायनो आं आपिल खालामनो लुबैयो जाय बिथांमोना माब्लाबा सानाव खबसे मोनजानानै बाखि बोथिफोरखौ मोनजायालासिनो थायो बा खायसेया खबसे ओंखामखौ मोनजायालासिनो दै लोंनानैल' थायो बिथांमोना आपिल खालामनो हागोन एप्लाइ खालामनो हागोन। मानोना जाय बिथांनि उन सिगां थायो बै बिथांमोना आंनिबो लोगो। स' नोंथांमोना जाय बिथांमोना माब्लाबा दिनाव खबसे खबनै ओंखाम मोनजायालासिनो जोङो जोंनि दिनखौ बारहोनांगौ जायो बै बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। दा बेबो मोनसे जाय बिथांमोना जानो लोंनो दङ बिथांमोना एप्लाइ खालामाबाबो जागोन। बिथाङा उन्दै समनिफ्रायनो जिउनि लामायाव गोबां खैदां खैफोदजों मोगा मोगि जाबोनानै बड'लेण्ड सोमावसारनायखौ आबसुनि सासे आफादगिरि बिबान लाबोनानै बिथाङा दिनै बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनानै होबाय। दिनै बड'लेण्ड मोनफुंबाय। बिथाङाबो जिथुखे माहाजोन जाबाय नालाय जोंबो बिथांनियाव दाहोना बैनानै जाहैनोसै। मानोना थांनानै थानायाव जोङो मोनफ्रोमबो खामानियानो फिसा जाया। बिनिखायनो जोङो बिथांनाव दाहोना बैनानै जाहैनोसै बेखौ जों सान्दों। दा बे समाव बेखिनिखौ नोंथांमोननो बुंथिबाय। जानो गैयै जिउ जोङो जायखि मालिकानो जाया मानो जोङो दाहोना बैनानै जाखानांगोन। बेजोंनो लोगोसे बिथाङा दिनै बिटिआर सान्थि सुक्ति बा बिटिआर गोरोबथानि उनावहाय बिटिआर पिस एकर्डनि उनावहाय बिथाङा दिनै सान्थि फैबाय होन्दों आरो इदिमयदे बिथाङा गोजोन आरो सान्थिखौ गायसननो थाखाय हाबाफारि लादों। नाथाय जाय इनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि बिथां रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालियाव दोननानै बिथांमोना दिनै सान्थि गायसनथायनि हाबाफारि लायोब्ला बे माबा मोनसे ओंथि गोनां बा मिनिंफुल होननानै नोंथांमोना सानो नामा? दा बैफोर खोथाया जिथुखे बिथांनि माने पलिटिकेल ड्रामा बायदि जायो। जों दिनै रन्जन दैमारिखौ लानानै माखासे इनडिबिनि लिडार आरो केडारफोरा जोबथेसालियाव दुखु सैनांगासिनो। बिथांमोननि न'खरनि माखासे बिमा बिफा फिसा फिसौ बिसि गासैबो दुखुजों बिथांमोना समफोरखौ बारहोनांदों। बै बुब्लियावबो दिनै बिटिआर बा बिटिसिआव बिथाङा सान्थि गायसननायनि खोथा बुंदों। बेफोर माबोरैहाय पसिबोल होननानै नोंथांमोना साननो हागौ? अब्ला बे पलिटिकेल ड्रामानि अनगायै जेबो जानो हाया होननानै जों सानो। दा गमामायैनो जुदि बिथांनि जिथु टेनियर बिथाङा जेब्ला आबसुनि आफादगिरि जादोंमोन आरो आबसुआव खामानि मावबोदों 6-7 बोसोर बिथांनि प्रेसिडेन्टशिप बा बिथांनि प्रेसिडेन्ट टेनियराव बिथाङा 6-7 बोसोरसो खामानि मावबोदों बा बिनि बांसिनबो जानो हागौ। बिथाङा गावनि डिलिभारि स्पिच बा गावनि बिबुंथिनि गेजेरजों मा बुंबाय थादों? बिथाङा हानि मोन्थाय जोंनि माखासे फान्डामेन्टेल राइट्स जोंनि अधिकार बैफोरनि थाखाय बिथाङा गोबां गिदिर खोथा बुंबोदोंमोन। दा बिथाङा थांनाय 2020 मायथाइनि उनावहाय इउपिपिएलजों दैदेनजानाय जिएसपि आरो बिजेपि क'आलिसन सोरखारनि गेजेरजों बिथाङा बिटिसिनि गादियाव जिरायनो हाबाय। नाथाय जाय समाव बिथाङा आबसुनि सासे दैदेनगिरि बा नेता जानानै खामानि मावबोनाय समाव बिथाङा मा होननानै बुंबोदोंमोन? जोङो साफ्रोमबो बर'नि फोरजा फिसाफोर बर' हारिनि बिमा बिफा गासैखौबो लानानै जों खौसेयै ग्रेटार बड'लेण्ड दानाय बा मास्टार राइज दानाय जिथु बड'फानि मथ' बैफोरखौ बुङै बिथाङा मेल मिटिंनि गेजेरजों गोबां गिदिर गोसोआव नांथाव बिबुंथि होबोदोंमोन। नाथाय दिनैनि समाव बिथाङा गाव गादिखौ दखल खालामखांनायनि उनावहाय जोङो रिसेन्टलि मा नुनो मोन्दों?
बर' हारिखौनो बर'नि हायावनो उच्छेद अभियान खालामनाय बा एभेक्सन खालामनाय बेफोरबायदि थासारिखौ नुनो मोन्दों आरो दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि जिथु शान्ति सुक्ति जालांबाय बे शान्ति सुक्तिया मानि थाखाय जादों इन्दिबिफोरा बा सोरबा अस्त्रधारि हंगथनफोरा हाथियारनि गेजेरजों सरखारजों नाङोमोनखाय बेवहाय बे हालामाव बा बिटिसि हालामजों लोगोसे जेराव जेराव बर'फोर थायो बैफोरबायदि जायगायाव जिथुके माखासे दावराव दावसि दुमदाखाल परिबेसा सोमजियोमोनखाय बैफोरो दाजाथोंसै होननानैनो बिटिआर शान्ति सुक्ति बा गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन नाथाय बिटिआर शान्ति सुक्तिनि उनावबो जे इन्दिबिनि माखासे बारग' इन्दिबि बिथांमोना जिउ खोमानांबाय माखासे जनसाधारन सुबुंफोरा दाय गैयैयावनो गावथारजानांबाय बुख्रुबजानांबाय बैफोरबायदि थासारिया मानो जाबाय थानो मोन्दों दा गमामायैनो प्रमद बर'आ बर' हारिनि सायाव दंमोनब्ला दिनै बैफोरबायदि परिबेसखौ जों नुनो मोननाङामोन बिनिखायनो आं मा सानदों दिनै बड'लेण्ड जेंनायाबो जोब्बाय आदा प्रमदआबो माहाजोन जाबाय बिनिखायनो बिथांनि न'आव बिथांनि बिमा बिफानि न'आव बा सौरागुरियाव थांनानै जोंबो दाहोना बैनानै जोंबो जोंनि आद्रा थानाय जिउखौ बै सौरागुरि गामियावनो दैदेनहैनोसै होननानै सानदों जाय बिथांमोना माब्लाबा सानसेयाव बोथिसे ओंखामखौनो मोनजाहां बिथांमोना आपिल खालामनो हागोन जाय बिथांमोनहा एसे जानो थानाय एसे धोनि बिथांमोना एप्लाइ खालामाबाबो जागोन मानोना बिथाङा सरकाराव फैनाया बोसोरथामल' जादों समग्र बर' रायजो राजाखौनो जाहोनो हागोन ना हाया बैफोरनिबो खोथा थायो स' गोरिब दुखिनि फिसालाय बा प्रमद दानिनो फंबायलाय जों बिथांनावनो दाहोना बैनानै साहा फुदुंग्रा बबावबा जोङो हाग्रा सनग्रा बेबायदिनो गार्डेन साफा खालामग्रा बैफोरबायदि खामानिफोरखौ मावनानै जोंनि आद्रा थानाय जिउखौ जोङो बिथांनि सौरागुरि गामियावनो दैदेनलांनो सानबाय गोजोन्थों बिराद मोजां साबसिन मावनानै होबोदोंमोन दा बे देरहानायजों लोगोसे बे गादियाव जिरायनो मोननायजों लोगोसे गासैबो नस्थ' खालामना होजोबबाय बियो पाब्लिकफोरलाबो मावना जानो बन लायनानै बेफोरखौबो गारि मटर माबाना लानानै हमान लांजोबो गासैखौबो हमानै लानानै थांजोबो गोरिब गुन्द्रानिफ्राय बनबो सिनानै मोनजाला माबो सिनानै मोनजाला मा खोना बनखौ लाबावोसो बन लानानै थांजोबो बनफोरखौ लांनानै बिसोर फानना जाहैगोन पाब्लिकफोरनिफ्राय जां गैया बांद्राया जां गैया नांगौब्लाल' बेनो बस आरो ओंखायनो दाउ फारौबो लाङो थोआ बन एरिबो लाङो थोआ गासिबो जिब जुनारफ्रा लाना थांजोबो बेफोरखौ लांबा बायनोथ' न' बां सिफायबायो नालाय फोरलाय दाउ फारौ लांबा बायनो गैजायिखाय गोरिब गुन्द्रानिफ्राय बे हायाव गिबियावनो जोंनि अधिकार बेनि उनावसो आयाराम गयाराम थांना थायो ना थाया जों मिथिया थाइसे थाइनै खामायनायजोंसो जों बे टारगेट जाखौ जों लुखांदों बेनिखायनो आं प्रमद सारनिफ्राय खावलायबाय आरो फेरेंगा सारनिफ्राय खावलायदों जोङो गोथाव बाथ्रा बुंनानै जोङो बुहुदखौ जोङो थुबाय नाथाय जोंखौ बिसोरो दाबो नायफिनाखै बिटिसि मोनबाय बे बिटिसिजों मा मोनखो जोंलाय सोर मा मोनखो रायजोफ्रा बुंनो हागोन ना सार खामखा मोनासै दा बिराद मोजां साबसिन मावनानै होबोदोंमोन दा बे देरहानायजों लोगोसे बे गादियाव जिरायनो मोननायजों लोगोसे गासैबो नस्थ' खालामना होजोबबाय बियो पाब्लिकफोरलाबो मावना जानो बन लायनानै बेफोरखौबो गारि मटर माबाना लानानै हमान लांजोबो गासैखौबो हमानै लानानै थांजोबो गोरिब गुन्द्रानिफ्राय बनबो सिनानै मोनजाला माबो सिनानै मोनजाला मा खोना बनखौ लाबावोसो बन लानानै थांजोबो बनफोरखौ लांनानै बिसोर फानना जाहैगोन पाब्लिकफोरनिफ्राय जां गैया बांद्राया जां गैया नांगौब्लाल' बेनो बस आरो ओंखायनो दाउ फारौबो लाङो थोआ बन एरिबो लाङो थोआ गासिबो जिब जुनारफ्रा लाना थांजोबो बेफोरखौ लांबा बायनोथ' न' बां